फार्स्ट जानायनि फार्स्ट डिभिजन थांनायनि नै आदैनि फिसाजोआ फार्स्ट डिभिजन थांदों ना मेट्रिकआव बेनिखायनो मिस्टि निमखि जाहोदों बेखौनो नै रायजोफोरनो जाहोजोब्बाय जाजोब्बाय नै Kabar reaksi nama. Nah, coba para nama alam ini ke. जानाया होथारदों सानैनि मिथिक फार्स्ट जानायनि बिदि लोंदां नै गोथावथार गोदै बेसेबां पार्सेन्ट होनदों आदै माबा 67.66 बेसेबां मार्कआ बेसेबां गासै टटेल 406 406 406